जोलुर गेलेनायनि गेजेरजों जों जोंनि देहाखौ मोजां लाखिनो हायो। धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर' खौसेथि आरो गोरोबलायनायनि नोजोरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय मोनद' दखरा आफादफोरनि सेथि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ एसपि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। दिनैनि खौसेथि आरो गोरोबलायनायनि नोजोरजों धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनद' दखरानि सेथि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म हाबाफारियावनो बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर' गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा हाबाफारियावनो धेमाजि जिल्लानि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे धेमाजि जिल्लानि दखरानि सिङाव थानाय गासै एबसुनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। दिनैनि गिबि जोलुर बादायलायनायाव बाहागो लायो सिलाफोथार दखरा एबसु आरो गगामुग दखरा एबसु। दिनैनि गिबि जोलुर बादायलायनायाव गगामुग दखरा एबसुआ 2 गल, सिलाफोथार दखरा एबसुआ 4 गलनि फारागथियाव सिलाफोथार दखरा एबसुआ दिनै फार्स्ट जोलुर बादायलायनायाव देरहानो हायो। जोङो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनद' दखरा बे मोनद' दखराफोरनि गेजेराव मोनसे जोलुर बादायलायनाय फ्रेन्डलि हिसाबै नोजोरा जाबाय जोंना खौसेथि आरो गोरोबलायनाय। जोंनि गेजेराव मदद होलायनाय खौसेथिया थानांगौ। बेखौ नोजोर बोनानै सेथि खेबनि थाखाय नैबे 2023 मायथाइयाव जोङो दिनैनिफ्राय थामहिनबा दिनै 25 अक्ट'बर बे अक्ट'बरनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो दखराया बेवहाय बाहागो लागोन आरो बे बाहागो लानाय हिसाबै दिनै जागायजेननाय गेलेनाय बे जागायजेननाय गेलेनायाव सिलाफोथार दखरा आरो गगामुग दखरा मोननैजों गेलेदों। दा जोङो साननानै जुदि नायोब्ला बा जोङो मिथिनो हायो जे जोलुर गेलेनायनि गेजेरजों जोंनि देहाखौ जों मोजाङै लाखिनो हायो, जोंनि देहाया मोजां जायो आरो फारसेथिं जोङो गेलेनायनि गेजेरजों जोंनि जि फ्रेन्डशिप बे फ्रेन्डशिपआबो मोजाङैनो थायो। बेखौ नोजोर बोनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जोंनि आन्सलिक एबसुफोरनि गेजेराव जोङो बादायलायनाय लादों आरो बे बादायलायनायाव बयबो बाहागो लादों आरो दिनै बे बादायलायनाय गेमखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि मानगोनां बिथां जोंनि बड'सा ब्रह्म बिथां सारखौ जोङो मोनदों आरो बेवहाय बिथांखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। लोगोसे जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो दैदेनगिरिफ्रा दिनै फैनानै मदद होलायदों आरो जों जिल्ला आफाद हिसाबैबो मोनसे टिम गेलेगोन, बेवहाय बाहागो लागोन आरो बियो मोनसे जोंनि गेजेराव खौसेथि लाबोगोन आरो गोरोबलायनाय लाबोगोन। बेखौ मिजिंथिनानैनो जों दिनैनि बे बादायलायनायखौ जागायबाय आरो बे जोलुर बादायलायनायखौ जों लादों। दिनैनि गेलेनायाव सिलाफोथार दखराया गगामुग दखराखौ 4 आरो 2 गलाव देरहानाय जादों। दा दिनै गल 2आव सिलाफोथार दखराया देरहादों। जोङो आसा फारिदों बिथांमोना दा देरहानायनि उनाव नेक्स्ट गेलेबावगोन, बिथांमोनाबो दावगालांबाय थानो हाथों, मोजां गेलेनो हाथों आरो जोंनि गेजेराव जि फ्रेन्डशिप, लोगोथि आरो खौसेथि बेयो थालांबाय थागोन, बेखौ जों मिजिंथियो। नेक्स्ट गेमाव सिमेन्ट सापरि दखरा आरो मिडिल जनाय दखरा, गेजेर जनाय दखरा बिथांमोननि गेजेराव गाबोन जागोन। बिथांमोनाबो मोजाङैनो गेलेगोन बेखौ मिजिंथिबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला हिसाबै बेखौनो फोरमायगोन जे जोङो गुबुन गुबुन बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थायो। बेनि अनगायैबो थांनाय बारा गोबाव जायाखै बे गेलेग्रा फोथारावनो 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायाबो जादोंमोन। दा बेखौनो लोब्बा लाखिनानै जोंबो जिहेथु जोंनि देहाखौ मोजाङै लाखिनांगौ, बेनिखायनो जिल्ला आफाद आरो दखरा आफाद गासैखौबो लानानै बे बादायलायनायखौ जोङो लानाय जादों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन।
MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।